हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडियो फिन खेब बरायहरबावबाय दे। नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडियोखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै। एक्चुअली नोंथांमोन बेबायदिनो बर'नि फैनो गोनां गोबां आबुं सावथुन आरो बर' एलबाम्सफोरनि बागै मोनथिबाय थानो थाखाय नोंथांमोनहा गिबियावनो आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना खाथियावनो थानाय बेलनि आइकनखौबो अल प्रेस खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर, जाहाथे आंनि गोदान भिडियोनि नटिफिकेशनफोरा नोंथांमोननि सेराव थाबैनो सौहैदो लोगोफोर। नोंथांमोनाथ' मोनथिखाबाय जानांगौ दिनै आं मा भिडियोनि सायाव आपडेट लानानै फैदों। एक्चुअली नोंथांमोन आं दिनै मोनसे अफिशियेल मिउजिक भिडियोनि सायाव सुंद' आपडेटखौ लानानै फैदों दे लोगोफोर। नोंथांमोना भिडियोखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय दे। लोगोफोर दानिया फैदो दे जों बे अफिशियेल मिउजिक भिडियोनि बागै एसे मिथिना लादों दे लोगोफोर। एक्चुअली नोंथांमोन बे अफिशियेल मिउजिक भिडियोखौ राबि नार्जारि अफिशियेल चेनेलाव आपल'ड खालामदों दे लोगोफोर। आरो नोंथांमोन बे अफिशियेल मिउजिक भिडियोनि टाइटेलानो जाहैबाय गैया गैया नोंनि अनगा दे लोगोफोर। लोगोफोर जाय बिथांमोना बे अफिशियेल मिउजिक भिडियोखौ दासिमबो जुदि नायाखै अब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों नायहैदो दे लोगोफोर। लोगोफोर दानिया फैदो दे जों बे अफिशियेल मिउजिक भिडियो गुबै सोरनि फाव खालामनायखौ नुनो मोनगोन होननानै बुङोब्ला लोगोफोर जों बेयाव गुबै फाव खालामनायखौ नुनो मोनदों ब्रुना कुमार बसुमतारी आरो जेनिफार दैमारि दे लोगोफोर। एक्चुअली नोंथांमोन बे अफिशियेल मिउजिक भिडियोनि रिलिक्स एन्ड टिउनखौ होदों सोमखोर दैमारिया होदों दे लोगोफोर। आरो नोंथांमोन बे अफिशियेल मिउजिक भिडियोनि मेथाइखौ रोजाबदों सोमखोर दैमारि आरो इलिसा बर' दे लोगोफोर। एक्चुअली नोंथांमोन गैया गैया नोंनि अनगा अफिशियेल मिउजिक भिडियोनि डिरेक्शनखौ होदों श्री प्रवीण बसुमतारी दे लोगोफोर। नोंथांमोन दिनैनि सुंद' आपडेटआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर। नोंथांमोना जुदि भिडियोखौ नायनानै मोजां मोनबाय आरो भिडियोखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब, भिडियोखौ लाइक आरो कमेन्ट खालाम दाबावदे लोगोफोर। नोंथांमोन भिडियोखौ बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय दे। गोजोन्थों।